सिंबाय ना सिख्ला सिंगाय मेयाखै नामा हागौ माथो नोंबो देनो एन्टाब मागोनि एन्टाब देदों मागोनि एन्टाब सौदों ना बे साइडखै अनला माबा माबि देगासिनो सिथाव फिथा आरो नै ओरै जाहैबाय बेलागुर साइड बेलागुर सावगोन बिथिं बे जाबाय राजा रानि बिफा फिसाजो फिसाज्ला ना मा होनो बेया बे लावखार ना मा होनो बेखौ नै मालाय सिबिं एवदों ओइ सिबिं नुदों नाखौ नुदों मैला माबाखौ बिगुरखौ गोसोम जायोना सिथावाव ओंखायनो साफा खालामदों मोजां माबानायनो गोथाव मोनजानायनो मा देदों सिबिं मायाव होनो बेखौ एन्थाब होनो मा माजों बानायो बेखौ सिबिं सिनि संख्रै हाइजें होनानै जों बेबायदि एवनानै मोदायनो होग्रोयो जों बेलागुर सावनायनि सिगां बावनानै होग्रोनानैसो गोथार होनानै जों जायो ओरैनो मोनजाया ओमफ्राय बेखौ मा होनो बेखौ दैनि सिथाव होनो माया माबोरै एवो बेखौ थाव होनानै एवो थावजों एवगोन बेखौ नै एवजेनबायानो जोंना मा होनो बेखौ सिथाव थावनि सिथाव एवजेनबाय गाइस जोंना नै बेबायदि खालामो मागोआव बहुत साजायदों आरो नै बहुत साजायदों नै आरो ओरै लाइटिं दङ ओरै बक्स माने दामग्रा बेसादफोरखौ बिथिं दोनदों बहुत दामग्रा बेसाद लाबोदों एन्जय नायगिरि बिथांमोननिसिम इंराजि 2021 मायथाइनि लोगोसे आरो मागो फोरबोनि दमासि फोरबोनि गासिबनिसिमबो जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय दिनै बे जोंनि नामजायफोरा गामियाव गोदोनिफ्रायनो फालिबोबाय थानाय मोनसे बेलागुर सावनाय नेमखौ जोङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों आरो बे भिडिअआव जोङो गोबां माबायदि ट्रेडिसनेलि जोङो गोदोनिफ्रायनो फालिबोबाय थानाय बेखौ जोङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव जोङो दिन्थिगोन आरो गोदोनिफ्राय जोङो माबायदि लेभेलाव आपग्रेड जाबोदों बेलागुर हमनायानो जा बेलागुरनि फोरबो फालिनायानो जा जों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम फोरमायहरनो सानदों मानोना बेबो जोंनि मोनसे पार्ट अफ कालचार मोनसे बियो बर'नि पार्ट अफ कालचार मागो बैसागो बियो मोनसे बैसागोनि मोनसे पार्ट जेराव जोङो आबाद दिखांखांनायनि उनाव बे फोरबोखौ फालिनाय जायो आरो बे फोरबोआव जोङो गोबां माने जानाय लोंनाय आरो गोबां रोखोमनि माबा जाग्रा मुवा बेसाद बानायनाय जायो बर'नि जेरै एन्थाब सिथाव लारु बेफोरबायदि बानायनाय जायो बेयाव जोङो माखासे ट्रेडिसनेल बुस्थु इउज खालामो
बे ट्रेडिसनेलि बुस्थु इउसफ्रानो जाबाय जेरै उवाल गाहेन बेफोरबायदि संग्राय सान्द्रिजों बानायो बेयाव ग्राइन्डार सेन्डार जेबो बाहायनाय जाया जेरै ट्रेडिसनेलि जों एन्थाब फिथा जेरै बानायो जोङो बेखौ बानायग्रोजेननायखौ जोङो मागो फोरबोनि मुङाव जोङो बेलागुरनो बावग्रोनाय जायो बेलागुरनो जोङो गोथार एन्थाब फिथाखौ बावग्रोनायनि उनाव सिथावफोरखौ बावग्रोनायनि उनावसो जोङो मानसिफ्रा बांसिन गावबागाव न'खराव जायो जोङो बेलागुर सावनायखौ पुस दाननि जोबथा हरनि 12 रिंगायाव जोबथा हरनि 12 रिंगायाव जोङो मोनसे ओरैनो मुं दोननाय जादों आरो दैमा जिङाव हुङो बे बेलागुरखौ जोङो दायना होनो बेखौ जोङो 12 बाजियाव जोङो सिगांग्रो सावग्रोनाय जायो बेनि उनाव जोङो दुगैखां लोबखां ओमफ्राय जोङो बिदिनो एन्थाब फिथा रायजोफोरनिफ्राय जा एसे मागिना मोनो जों बेजों 2-3 गेजेराव जोङो राजा रानि बिनि फिसाला फिसाजो ओमफ्राय लावखार मुं होननाय जोङो बेखौ सावनाय जायो दा जों बे भिडिअनि गेजेरजों फार्स्टआव माबेखौ सावग्रोयो माबेखौ जोङो सावग्रोनानै फारि फारि बबेथिं सावलाङो जोङो बेखौ भिडिअनि गेजेरजों जोङो दा दिन्थिगोन गोजोन्थों बेखौनो सैथोखौ बुंनानै जों आइ बसुमतिखौ फान्थ' खालामनानै जोंनि बेखौ सात निमा दिंखेमा बिमा बिदै बोसोर गोदानखौ होननानै बुंदों नै दिनै माग मासखौ गाबोन अखानायब्ला जों बेयावनो रुंबां आया आसार खान्थिखौ मोननो हानांगोन दिनै बिफदनिफ्राय जोंहा जानगार जानो हानांगोन जोंनि नमजेफोरा गामिया ज' जाय बिमा मानसि जानानै बिफा सासे जानानै रायजोखौ जों मोननांगोन सुख सान्थि जायो रुंबां दिनै थानाय थासारिखौ फैनायाव साबुन हान्थिखौ लानायाव दिनै अरखौ साखि साखि लानायाव दिनै बेयावनो गथ' हौवासा जाहाथे जन्म मोनो बेखौनो दिनै न'खर जानानै दिनै बिथांमोना बेखौनो हांख्रायदों गाबज्रिदों बेखौनो बोर आथाराव बोर होनानै न'खरखौ दै दुखि खालामनांगोन न'खरखौ मुक्ति होनांगोन खेबसे खेबसेयैनो गासिबो ओनसोलाव पास जानो हाथों जों गामियाव रावबो बेखार जों गामिनि रायजोफोरनि बयनिबो साननाया जाफुंजोबथों जों गामियाव जेनिबो जों गामिनि साफ्रोमबो माहाजोन जाजोबनो हाथों